हेलो लोगोफोर आं आंनि दैमारिसिनाव नोंथांखौ गासिबो बरायग्रोनाय थाबाय आंनो दा BTC सेक्रेटारियाव बेरायनो फैदों लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक शेयार साबस्क्राइब कमेन्ट खालामनो हायो लोगोफोर BTC सेक्रेटारियाव ओरैबायदि समायना समायना साजायबाय दा सारिय'फाले लाइटजों जोंथिजोंब्लाव साजायजोब्बाय जायगाफ्राबो ओरैबायदि साफा जाजोब्बाय हानायखिनि नोंसिनो देखायलांना जाबाय थागोन लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय था जोबजासिम भिडिअखौ स्किप खालामालासिनो बे बर'नि बागुरुम्बा मोसानाय खाम दामनानै मोसानाय बागुरुम्बा लेबारफोर सान हर मावगासिनो लोगोफोर मोनायाव ओरैबायदि समायना नुयो BTC सेक्रेटारियाट दरखं मोखाङाव थांगासिनो लोगोफोर बेक साइडथिं देखायनो नाजागासिनो मोनायाव ओरैबायदि समायना नुखायो सोरबा फैनोबा मोनायावसो फैनानै बेरायफैनांगौ नोंथांमोना सोरबाफोर फैयोबा सानाव फैयोबा एथ'बां इन्टारेस्ट मोननाय नङा नोंसोर लोगोफोर बे सिगाङाव ओरैबायदि दै मा होनो बेखौ मेचिनजों दै गनाय लाइटजों ओरैबायदि समायना नुयो लोगोफोर गोजा गोथां ओरैबायदि गोजौ गोजौ थाङो दैया वाह आइसवा BTC सेक्रेटारियाट दरखं मोखांनि बियो लोगोफोर
जाबाय थायो होई थाकिले मानुबिला आहि थाकबो एसे मिसनाव लिमथे फैनो होन्दोंमोन बियो मबाइलखौ थाब नायालै बियो बेरायदोंसो बियो दा मेलानो हराव मेला नोंगुमै बरिया नुखायो दे तो केटा लोगोफोरनो आं BTC सेक्रेटारि सिङाव हाबबाय लोगोफोर नोंथांमोनहा हानायखिनि देखायलांगोन आङो नोंथांमोनहा नायलांबाय था मोनायाव लाइटजों ओरैबायदि समायना नुखायो सारिय'फाले लोगोफोर आं सिङाव हाबफैबाय सारिय'फाले नायदो लोगोफोर एसेम्बलि हलाव हाबदों आङो BTC नि बेयाव मोनसे दंमोन बेयाव अन खालामाखै मोनायाव बिराद बरिया नुयो सोरबाफोर बेरायफैनोबा नोंथांमोना मोनायाव फैनानै बेरायफै बिराद बरिया समायना नुयो बेखौ अन खालामाखै लोगोफोर लोगोफोर आंनि सिङाव दङ दा एसेम्बलि हल सिंनि बियो बेहाय मेचिनखौ अन खालामाखै नङाबा बैबो बै लाइट फिसा फिसा नुहुरनायावबो दै नैबे लाइट फिसा फिसा नुनाय गासिबो दै गजोबो बे गासिबो गोजा गोथांनो खिन्थु अन होआखै दा दे लोगोफोर आं दा एसेम्बलि हल सिङावनो दंफैयो बरिया नुखायो सिङाव मोनायाव ओंखारफिनबाय लोगोफोर BTC सेक्रेटारि एसेम्बलि हल सिंनिफ्राय नोंथांमोना नायलांबाय थादो दा ओंखारफिनबाय लोगोफोर ओरै नायफिनदो लोगोफोर नोंथांमोना लाइटआ बरिया बिराद बरिया नुखायो गोजा गोथां गोजा गोथां बरिया नुखायोलै नायदो लोगोफोर नै बाहेरायाव ओंखारबोफिनबाय बरिया साफा खालामबायलै लोगोफोर सोर फैया गोबाव जाबायबा आन्दायलायसिगोनसोदां बरिया साफा खालामबाय दा ओरै मेन गेट लामाथिं नायदो लोगोफोर ओरैबायदि साफा फुरा सारिय'फाले
दे नै लोगोफोर जोंना बर'नि गोदोनि आबै आबौमोननि बागुरुम्बा मोसानाय कालसार बेयो बरिया नुखायो मोनायाव रासिन साइस नुयो साबसिन ओंखारबोफिनबाय लोगोफोर नै मेन गेटसिम बेरायना फैबाय बिराद लावथि थखन लाग्राफोर दंलाबायो गेटआव मेन गेटनि वालावनो लोगोफोर फैफेराखैबा गासिबो हारिनि कालसार दंजोबो बेवहाय फारनैथिंबो दङ बबे बबे मा हारिनि मोसानाय कालसार बे गासिबो गोजौआव नाम होनाय दंजोबो